लोगोफोर गिसि गिला बरायनाय थाबाय बयखौबो नै अखा हादों बिरादनो देन्जारनो नै बाना जाजोब्बाय नै जोंहा दुब्लिया सेस नै माइआ लोमजोब्बाय गैला नै अट' लाबोनायमोन आरोना आङो माने ओरै बारबाय थाग्राथिं बारनो हायासै ओमफ्राय आङो बेलेगथिं बारहोबाय आरोना एथ' गोजान गिदिं सेस नै जोंहा दुब्लिया लोमजोब्बाय माने नै दैलां बारि जास्राबाय नै माने लोगोफोर अखायानो एकदमबारे मैया साननिफ्रायनो हरसे हानानै दा नै गारहरबाय आरोना ओंखायनो फुरा बाना जाजोब्बाय माने दैलां बोथोरा थांग'लायनो आरोना नै नायदो लोगोफोर दाना पानि माने बैयाव नालाय नुवा बिथिं ओरै गिदिंबोनानै बिथिंनो थांजायोमोन आरोना बिथिंनो थांजायोमोन ओमफ्राय दा नैखौ बारनो हाला नालाय बेबो नैबेयावनो दोनबाय बिथांनियाबो बिथिंनो थाङो नालाय बायथ' बेसेबां गोजान ओरै गिदिंनानै फैबाय आरोना आङो बेयाव दोनफैबाय दा ओमफ्राय आरो ओइथिंबो कालभार मोनसे बायबावबायसो पानि माइआ नै सेस लोमजोब्बाय बिथिं गारि बारहोनो बोरै सेसलै लामा थारैनो जाजोब्बाय दै पानि बिथिंबो दालाङा लोमसिगोन नै बिथिं नै औवाया गिदिर गिदिराव लोमजोबनानै दा एसे खमायबावबायसो नै दैया नै बेयाव सेस दै पानि जुलाइ मास थांनानै आगष्ट पानि जाबाय ना जोंहा नैसो नुदों आङो जात्रा बिदि दै बोहैलायनाय